दोस्तों अभी अभी हम लोग पहुंच गया दोस्तों। ये है ब्रह्मपुत्र नदी। जों बेरायनो फैदों बेहाबो एसे गोसोफ्रा फ्रेश जाथों होननानै बेहा एसे रंजाहैदों आरोना। दोस्तों अभी अभी हम लोग पहुंच गया दोस्तों। ये है ब्रह्मपुत्र नदी। ये है दोस्तों ब्रह्मपुत्र नदी पूरा उधर तक। माबायदि ओरैजाय नै बिथाङाबो केमेरा खेबजादोंमोन। दा बिथां आरो नैबे जों सानै दङ आरोना नैबेवहाय दैयाव गेलेगासिनो। ओरैबायदि मोजांखा लोगोफोर, ओरैबायदि मोजां। आयौ नै जों बेरायनो फैदों बे आरो आं नैबे जों साथामा बे दैयावहाय बेरायनो फैखादोंमोन आरोना। बिथांनाबो एसे गोसोफ्रा फ्रेश जाथों होननानै बेहा एसे रंजाहैदों आरोना। जाबायलै बेसेनोसै लोगोफोरजों बेयाव फैदोंमोन, नोंसोरखौ नायदो।